थगायो बिसोरनाव फाबनांगोन नाङा मिथिया बिसोरो माथो थगायबा फाबनांगोन इसोरना ओरैबायदि आरोखि सोआ 400 मा बाराव मोनो नोंसिनाव मैसो बेदरखौ मंगलबारावनो मोनो बिदिनो जानुवारि औ मागो बैसागो ओमफ्राय नोंसोरो दुर्गा फुजा बिदियाव आरो ओमफ्राय हार माने सप्तायाव मोनगोन ना सप्तायाव मोनो बाब्बारे अबेनिफ्राय लाबोब्रा नोंसोरलाय गोजान जानिफ्राय ना माजुलि बिलनिफ्राय लाबोयो औ ओमफ्राय जेनेबा नोंसोरो मासेयाव ओरैनो बेसेबां खै हाजारसो लाब जायो 10,000 मोनो 10,000 जों जायखिजाया गावनि नांगौ लाबखौ लानानै हरगोन आरोखि बिदिखौ थगायनाय होनो ना थगायनाय होनो थगायनायथ' होला बे बिजनेससो बिजनेससो ना जों नाखौ मालाबा गामिनि फुख्रिखौ हमना लाबोयो मालाबा गोजाननिफ्रायबो लाबोयो नोंनिबा माने बे बिजनेसा माबायदि बिजनेसा गोथां बिजनेसा बारा थिग नङा मालाबा फाननो हाबासो हाबाय हायाबाथ' मोजां जाया माने मोजां जाया ओंखारा मालाबा लस जायो आरो दोनजायाबो नालाय जों आरो बर' सिस्टेम ना फाना नालाय ओंखायनो जोंनिया दोनजाया आरो ना सानसेयावनो फानजोबनो हानांगौ आदसा बेबायदि आरो ना नैबे जोंनि नोलोबारि हाथायाव फैलायबाय माने माखासे मानसि ओरैबायदि खम नुदों आरो माखासे माने बुस्थुआनो गैया खिन्थु मा गैया बेखौबो आं नोंथांमोननो जों मोजां दिन्थिलांसै नै फार्स्टनिफ्राय आं थांग्रोनोसै बेदर बाजाराव माने जोंनो सानफ्रोमबोहाय जानाय लोंनायाव बेदर नांगौ जायो नालाय ना आरो बेदर आजिखालि जोंनि नोलोबारियावबो गासिबो माथो ना फानग्रायानो जा बर' गोजा जाजोब्बायलै नै हाबाब नोंसोरनालाय मा लकेल ना मा लकेल गोजा ओरैजाय नै हाब माबा सोरजोंबा फन रायलायबाय थाखोब्रा ओरैजाय ओमफ्राय क्या लिया है सर सब्जी लिया मीट ले लो ना अच्छा चलो ओरैजाय नै फंबाय मोनाथ' नोंसोर नाया आदै ना आमायनि हा आदैनिसो आदसा आदैनि ना आदैनिया बेसेबां केजि 280 ओमफ्राय जेनेबा बेफारिफ्रा बेसेबां माने बायग्राफोरखौ थगायमारा नोंसोरो बायग्राखौलाय मायाव थगायनो नोंसोरो जेनेबा माबा हिसाबै थगाया बेफारिफ्रा थगायनायथ' नङा लाबखौ बेखौ थगायनाय होना ना ओमफ्राय दायो बे नोलोबारियावहाय अमा बेदर मोनिया खै बोसोरसो जाखो बोसोरथ' जायाखै बन्द' खालामनाया मास सप्तासेल'सो जादों थांनाय मंगलबाराव आदसा होमबाथ' बेनि बेलायाव नोंसिनिथ' बिराद मोजां बायदि मोनदों ना सेलिंआ मोजां नङा अमा गैयिनि बांसिन ना ओंखारनानै बांसिन गाज्रि जादों बेबायदि आरो ना आं थांनि ओरैजाय इसोरो मा लादोंथाय ना लादों ओरैजाय नोंना अबे नाया बे न'नि नामानि न'नि आदसा नोंजों एसे रायज्लायनो दे आङो नोंना फाननाया खै बोसोर जाखो दिनैसो फानदों बेनिफ्राय नोङो जेनेबा साना जे ओइ जिमानखिनि बेफारिफोर दं बिसोर थगाया थगायो बिसोरनाव फाबनांगोन नाङा मिथिया बिसोरो माथो थगायबा फाबनांगोन इसोरना ओरैबायदि आरोखि आदसा मादै बेफारिफ्रा थगायालै ओमफ्राय नों दा थगायाखै नों थगायमाराखै दा थगायाखै आदसा ओमफ्राय आङो जे थांसैलाय दायो माने मा जाहैबाय बेयावथ' माने बेयाव बिराद बुरजा अमा फानोमोन दाना मा जाहैबाय मैसो सोरबाफ्रा जुदि जोंनि नोलोबारियाव मैसो बेदर जानो फैयोबा मोनगोन आरोखि एभेलेबेल बेसेबांलाय केजि मैसोआ 400 मा बाराव मोनो नोंसिनाव मैसो बेदरखौ मंगलबारावनो मोनो बिदिनो जानुवारि औ मागो बैसागो ओमफ्राय नोंसोरो दुर्गा फुजा बिदियाव आरो ओमफ्राय हार माने सप्तायाव मोनगोन ना सप्तायाव मोनो बाब्बारे अबेनिफ्राय लाबोब्रा नोंसोरलाय गोजान जानिफ्राय ना माजुलि बिलनिफ्राय लाबोयो औ ओमफ्राय जेनेबा नोंसोरो मासेयाव ओरैनो बेसेबां खै हाजारसो लाब जायो 10,000 मोनो 10,000
आदसा ओमफ्राय नोंसोर दा केजियाव बेसेबां होनदों 400 माने इसिबां बारायदों दामा ना अमा गैखाया बारायदों नामा गुदियावनो दाम बारायखादों गुदियावनो दाम बारायदों बेनिफ्राय सोरबा सोरबा माने मा बुंदों बेफारिफ्रा बिराद थगायनो नंगौना नङा दा नोंसोरबो थगायदों नामा बिराद गोजौ बारायदों होननानै थगायनायखौ सोरबा गाव गाव बेफार खालामबा मिथिगोन औ जायगायाव थांना नायबा गुदियाव थांना नायबा औ बेखौ मानसिफ्रा बुंग्राया थाखासिगोन अनेकानो ओमफ्राय जाय बेफार मावनानै सोलिना मोनो बे मानसिया मिथिगोन आरो आदसा आदसा ओमफ्राय दा नोंसोर जेनेबा अमाखौ फाननो होयियाव मोजां मोनदों ना गाज्रि मोनदों दाथ' बिदिनि खोथा गैया अमा फाननो होबा बैसोनि बेफारा बेलेगखा औ माने जोंना जेबो कन्डिसन माने गाज्रि नङा आरो ओमफ्राय जेनेबा अमा बेदर फानोबा नोंसिना एसे बायनाया सिलिंआ खम जायोमोन नामा जाया मैसो जाग्राया मैसो जाग्राखा औ अमा जाग्राखा दा बयलार जाग्राया ना जाग्राया बेलेगखा बेलेग आरो गावबा गाव जि जानांगौ बेखौ जाखायो आदसा जानांगौ होमबा नोंसिनि बायदिबा नोंसोर जेनेबा थगायाना बेफारि हिसाबै गोजौआव दाम बारायदों होननानै थगायमारा ना जों बिदि थगाया माने थगायमारा जों जि बेफार मावना मोनदों माने बुस्थुफोरखौ बुंखाजोब्बाय आरो दा खसा खोथा आरो ना आदसा नै ओरैबायदि आङो दायो मोनसे खोथा बुंनोसै आङो जायो नैबे जा जायगायाव दङ ना बे जायगायावहाय जेला माने मंगलबार जायोमोन बेयावहाय अमा फिसा आरो अमा बेदर माने नैबे जायो ना ओरैजाय लाइनाव सोब खालि आरो ना बेयावहाय माने अमा फिसा आरो अमा बेदरा एभेलेबेल जायोमोन मोनफ्रोमबो सप्तायाव खमसे खम माने 6टा 7टा बा मालाबासिम 10टासिम गाहाम अमाया फैयोमोन खिन्थु माने बेमारनि थाखाय बन्द जाबाय बेनि थाखाय दा माने अमा बेदरखौ नोंसोर नागिरनाबो मोनला आरो अमा बेदरखौ मोनजाखालाबो आरोखि ओंखायनो बिनि बदलै नोंथांमोना जुदि सोरबाफ्रा मैसो बेदरनि अमा बेदरनि अनगायै मैसो बेदराथ' बिराद एभेलेबेलखा माने मोनफ्रोमबो सप्तायावनो मैसो बेदरखौ मोनो होननानै बुंबाय दाबो नै एकदम लुंगा गालुंगि थार आरो लुंगा गालुंगि दानि बिथांमोना बुंबाय 400नो केजि माने मोनफ्रोमबो मंगलबाराव सोरबाफ्रा जुदि मैसो बेदर जानो बा जानो लुगैदोंब्ला बा सोरनोबा मैसो बेदर जुदि नांगौब्ला नैबे जोंनि नोलोबारियाव मोननाय जागोन आरोखि दा आं दायो सोरजोंबा एसे रायलायबावनो दे र' दायो आं जायखिया हाथायाव एसे गिदिंनि ओरैजायनि वाव बिसोर नैबे जाहैबाय मा होनदोंमोनलाय बेफारिफ्रा थगायग्रा थगाया होनदोंमोनलाय दहायो बेफारिफ्रा थगायाहाय सोरबा थगाय आरोना दाथ' जेनेबा नोंसोरना बे बायस'नाय ना न'निनो न'नि माथ' दाथ' नोंसोर थगायनो हाला थगायनो हाला ना बेफारिफ्रा थगायो অ দাদা আপনার ঘর কত মৰমী বা ইমান দূৰ পৰা আহিছে না আপুনি মানে মাছ বেপাৰ কৰা কিমান বছৰ হ'ল 10 বছৰ বেপাৰীবিলাকে প্ৰায় মানুহবিলাকে কৈ দেই মানে পুৰা ঠগে বোলে সঁচা না মিছা এইটো কথা এই কথাটো এতিয়া কেনেকৈ কম মানুহৰ কথাটো মই নিজেতো ক'ব পাৰিম আপোনাৰ মতে আজিলৈকে কাষ্টমাৰ কিমানমান ঠগিলে আপুনি মই আজিলৈকে ঠগি পোৱা নাই মোকে ঠগি কৈছে হয় নেকি সঁচা না মিছা হয় না এইটো বজাৰ পৰাই কৈছে ঠগি ন আপোনাৰ কি বুলি ঠগে মাছটো বাকিলে বিচাৰে তাৰপৰা পইচাটো দিম বুলি কৈ নিদিয়ে হয় নেকি আচ্ছা खै बोसोर जाखो नोंना बिजनेसा 7 बोसोर ओरैनोथ' जेनेबा नोंसोरखौ माखासे पाब्लिकफ्रा बिराद बुङो माने थगायबा फाब नाङोनो बे ओमफ्राय दखानिफोरनाव थगायबालायनो फाब नाङा नंगौना नंगौ बेफारिफोरनावहाय आंथ' मिथिला जायखिजाया जोंथ' लाबाथ' लाखानांगोन नालाय जेसेबां मुल लाबाथ' जोंना जेबो खामानि जानाय नङामोन बेनिफ्राय ओरैनो जेनेबा नोंसोरो नांथ्राबा मुलिबो होलांनांगौ जायो आदसा होमबा नोंसोर थगायमाराना बेफारिफ्रा थगायमारा माने जों जायखिजाया गावनि नांगौ लाबखौ लानानै हरगोन आरोखि बिदिखौ थगायनाय होनो ना थगायनाय होनो थगायनायाथ' होनला बे बिजनेससो नालाय ना आदसा ओमफ्राय दा जेनेबा नोंसोरो जेनेबा नाखौहाय बबेनिफ्राय लाबोयो जों नाखौ मालाबा गामिनि फुख्रिखौ हमना लाबोयो मालाबा गोजाननिफ्रायबो लाबोयो नोंनिबा माने बे बिजनेसा माबायदि बिजनेसा गोथां बिजनेसा बारा थिग नङा मालाबा फाननो हाबासो हाबाय हायाबाथ' मोजां जाया ओंखारा मालाबा लस जायो आरो दोनजायाबो नालाय जों आरो बर' सिस्टेम ना फाना नालाय ओंखायनो जोंनिया दोनजाया आरो ना सानसेयावनो फानजोबनो हानांगौ आदसा बेबायदि आरो ना हौवाया फानग्रा हिन्जावा लाग्रा हाबाब मा नांगौ बिराद दाम ना थोयोसो आयौ माथो बुरजा मोनसोगारथारबायलाय ओमफ्राय नोंसोरो जेनेबा बिजनेस मावनाया बिदि मैगं फाननाया खै बोसोरसो जाखो 12-15 बोसोर ओमफ्राय फ्राय माने दखानिफोरखौहाय बिराद थगायो होनना बुङो नोंसोरो हसाना मिसा बे रावा दखानिफ्रालायनो माने बिराद थगायसो गारलायनो जानांखागोन थगायमारोसो आदसा
हाब 20 थाखायावनो मोनथाम बेलाय सोरनिफ्राय ना गावनिनो ना मालायनिफ्राय लाबोनाय दा बेयावनो थाइबेसे मोनजाखो दामा बारा जादोंना जायाखै बिसिना दामा बारा जादोंना जायाखै आच्छा ओंखायनो बाखि हरो माने बिसोरनो बिसोर थगायसो गारोलै दखानिफ्रा ओरैबायदि फाननो हामाराखै ओमफ्राय जेनेबा बे जोंनि माखासे बर'फोरनाव लागोन लाया बांगालफोरनाव मानो लायो मानसिफ्रा मोजां नुनायखाय बिदि आरो ना बिसोरनाव माबा मोनसे जादु मन्थ्र दं नामा गैया खमाव मोनो नालाय थांबाय आरो ना ओरैजाय माने आयु माफा मोजांलै मैगं फानग्राफ्रालाय बिसोर बिराद थगायसो गारो नोंसोर मानो लादों दखानिफ्रा बिराद थगायोनो कबिया बेसेबां 60 थाखा बेलाय सोरनि दारि गुसुं ना दारि गोलावनि आयै दारि गुसुंनि मोना ना दिहुननो हाया बबेनिफ्राय लाबोयो नोंसोर बे मैगंखौ हाथायावनो आच्छा बबाव बांसिन मोजां जायो नोंसिना दखाना आच्छा बेबायदि आरो ना मंगलबार हाथाया मोजां गैया होमबा बेबायदि